যতনো বেলাই বেলাইকে হামবাই আনিবো মুং বিমান জমাতিয়া সিলগা তিনি আং কাইসা বেলাইকে কিরিमा सोंसा ani oro phwayo news hok paयै आं भिडिअ सुनानै बाय दंखा एक्चुअली आं डाइरेक्ट सेलिंग इंडस्ट्री ओ सामंग तां दंगो आं कोनो पॉलिटिक्स बाय इनवॉल्व सिगरै बनि लगे लगे आं डाइरेक्ट सेलिंग इंडस्ट्री मानि पर आलादा कंपनी रक आनो ग्रो अप तंगमान नुके गोबां मानो आनो तलाला मग्रवानि आनो हैरेसमेंट खायानि सुदु ताबो काइसे पहिलाबो हायनो आनि बुमंगै गोबां मानो भिडिअ एडिटिंग फटो एडिटिंग के मोबाइल नंबर हैक रखायै आनि बुमंगै अपप्रचार खायजाक बनतुई आं थाना रक सासि एफआईआर रक खाय रजाक ओको साइबर क्राइम हाइफानो बनि कोनो सल्यूशन तो मालिया आं के ताक बहायनो तिनि फायो आं हाहायनो खनाफिउ जे 4-5 टा नेर कल सफायका महाराजा प्रदूत नतुयै आंसि आनि चेहारा रके खलायै आनि फटो रके खलायै ओको महाराजा प्रदूत नि याथेंगो के फटो के याथें रक बेरा फुतमा बु आं हाके खनाखा के आबो आंया आबो आनि मंगै सिगां पहिला फानो आनो अपप्रचार खायना बांगै आबो हायके खायजाक दंगो के आं भिडिअ रकनो काहाके फटो रक दे भिडिअ रक दे आंना सिनायजे आं फोन खायजाके ताक लगे लगे सिगां बनो साइ दंका आं नायानो के आबो आंया लुकुरक बाया रक प्लीज निरक बिलिभ खायजाक दि आबो आंया आबो आनि मंगै जारा अपप्रचार खायनाय बर रकसि जदिसि अमता हाइके कोनो बरकनो जदिसि ओंखाहाके प्लीज आनो हेल्प खायबाय जदि आं सिगांसिंनो बरकनो नायथुक दंगो आबो साबरक आनि मंगैयाके अपप्रचार खाय दंनाय तो जतनो बेलाय बेलायके हामबाय जतनो आं रिक्वेस्ट खायानो सुबाबाय जदि उ बरकनो आइडेंटिफाई खायरनानि प्लीज